जानानै दङ बेखौ नायग्रो बिनि उनावसो खोथाखौ मोजां बुं आंनि आबै फिसौआ बेबायदि मानसि नङा मिथिखा रनायं जानांगौ बिसोरनि बंस'आनो मोजां नंखाया जों फैदों जोंखौथ' जिरायनो होग्रोनांगौ रायलायनायनि सिगां नुबाय आखलानो गैखाया बेखायनो बिसोरनि न'खरनि फिसाजोआबो बेनो बिनिखायनो बियो जोंनि गन्थं हानानै खारबाय बियो सोरजोंबासो खारमारखादों सिन्था दाजा थौ बे थांदोंबालाय माथो जानो नोंनो मोजां हिनजाव होफैफिनगोन आं हाबाब मा बुंनाय जाखो बेलाय फैदो आयं जों बेयाव लासिसिं खालामजानो फैयाखैमोन जों बेयाव मोजाङै रायलायनानै खबर लालायनोसो फैदोंमोन फैदो आयं जों बेयाव थाबाय थानानै जों गावखौनो मानो लासिसिं खालामनो जावैसो नों माब्रै बिदि खालामनो हागौ र' थाथ' आंनि फिसौजोआ गोमानानै दङ एथ' गोरलैयाव नोंसोर बेफोरबायदि बोरै थांफिननो हागौ फै जिरायफै मोजाङै रायलायनि औ जावैसो फिसाजोआ गैया नों बोरै बेबायदि थांफिननो हागौ नों खबर होफैनायाबो लेटनो होफैबाय आरो दाबो नोङो बेबायदि गिदिंनानै थांफिनोब्ला मा जानांगौ खोथाया फै जिरायफै मोजाङै रायलायनि ओइ आयं रोन साबधान इसोर फिसा हिन्जाव बबेयाव दंहैयो नोंलाय मानोथो बेबायदि हा जावैसो रोन इसाया दुखु मोनलायनाय माथो राव बुङामोन नोंलाय आइ नोंसोरथ' मोनथिखायो आं इसाखौ बेसेबां अनोमोन इसाया बेबायदि दुखु मोनलायनाय आंथ' दिनैसिम इसाखौ जेबोखौनो बुंफेरखायाखै आरो आं जेब्लायबो बुंनायानो नंखाया दाखालि बोरैबा एसे बुंफ्लांदोंमोन बेखौनो बियो जाबायदि खुगा बुथ'बाय ओरैबायदि बुथ'बाय आरो बियो हारसिंनो न'निफ्राय ओंखारबोबाय बे न'निफ्राय ओंखारबोदोंब्लाबो आं सानदों बे बहा थांनो न'आवनो थांखागोन बियो आंखौ बोराबदों र' बिनिखायनो साननैसोनि उनाव लायनो थांगोन होननानैनो आं दिनै बेखौ लांनोनो फैदोंमोन नाथाय बियो न'आव गैयाब्ला बेखौथ' आं मिथिला आयै इसाया बबेयाव थांथावगौ जेनेबा माने बेबायदि मोनफानि उनाव मोनफा जाबाय थायोना जोमैया फैगासिनो होनदोंमोन ना आरो बियो माबा मोनसे खोथा आंजों रायलायनो होनदोंमोन ना जोमैयासो इसानि खौरां माबाफोर मोनदोंदां माब्ला सफैगोन बियो इसा आबैखौ बै समाव आबौ रोनजों आंनो हरदोंमोन मोजां संसार जाहैथों आलो गोजोन मोनजाहैगोन होननानै आंनो आंनि मेलेमजों साननानै आंनि आखाइजों इसा फिसौखौ रोननो आंनो गथाय हरदोंमोन मा होनखो नों आयै औ बिहामजो आंनो हरनाय बायदि जाबाय रोननो आंनो गथाय हरनाय बायदि जाबाय आबै फिसौ इसाखौ बै समाव आंबो जेबोखौनो सानस्लाब हायासैमोन मोजां गाज्रि जेबोखौनो सायख'नो रोङासैमोन आङो बिसोर सानैखौ बै समाव जोबोद खुसि नुदोंमोन बेनिखायनो सानदोंमोन आं बिसोर सानैया जेब्लायबो खुसियैनो थागोनदां होननानै नाथाय दिनै आंनि बे सानस्लाबनो हायै एसे गोरोन्थियावनो आबै फिसौआ दिनै बबेयाव दंहैयो उन्दै बैसोआवनो एसेबां दाहा लानांबाय बियो आयै बेफोर खामानिखौ नोंसो मावदोंमोन आरो नों बेफोर खोथाखौ दिनैसो बुंफुरनानै लाबाय सोरांस्रि सफैबाय नोंसोर जोमै मा जाखो जोमै सोरांस्रि रोनखौ मानो जिरायनो होदों रोनखौ मानो जोंहानि न'आव जिरायनो होदों औ आयै बे रोनखौ मानो जिरायनो होदों जोमै मानो बिदि बुंखो बिसोरखौ जिरायनो होनायाव मा जाखो आयं थौदो थांनोसै एथ'ग्राब अपमान खालामबाय दङ जोंखौ ओंखारदो जों थांनोसै बहा थांनो मोनो नोंसोरो जोमै आरो अलंबार माबा मोनसे मोनथिनाय बायदि नोंसोरो बिसोरखौ मानो रागा जोंखो बिदि नङा जोंहा इसाया गोमानानै दङ बेखौसो खबर होनो फैदों बिसोरो सोरांस्रि सोर बुंदों इसाया गोमादों आइ उन्दै बिदिब्ला नों इसाखौ नुदों साला सैमानि फिसा नों इसाखौ नुदों होननानैसो बुंदों इसाखौ मानो बुआ बिखायाव मा बुंखो नोंसोर औ सोरांस्रि इसाया गावनि खुगाजोंनो गासै खोथाखौ सिमान लादों रोना इसाखौ बिखायाव दोखो दोखो बुदोंनो मा अब्ला रोनजों आरो बै बिनि बिमायं बिसोरो मानो जोंहानियाव नंखाय खोथा बुंफैखो आयै
बिसोर सानैया मा बुंफैयामोनलाय हो मा बुंफैयामोनलाय बिसोरो खोन्थानानै होलाय जोमै आरो अलंबारनि सिगाङाव बुंनानै होलाय बिसोरो मा होननानै थगायफैदों जोंखौ जोंनि सिगाङाव माबायदि मिसा खोथा बुंदों बुंनानै होलाय आयै बुंनानै होलाय औ आफा अलंबार मा बुंदों इसाखौ बिखायाव बुदों औ आयै रना इसाखौ बिखायाव ओरैबायदि बुदों मिथिगौ ना आरो इसाया दंफां सायख्लुमावसो जिरायनानै गाबनानै दङमोन जों बोरैबा ग्रोब लोगो मोननायखायसो पाप्पि सुनि नोङो पाप्पि सुनि बै समाव नोंखौ मोजां नुनानै नोंखौ फोथायनानै आंनि फिसौजोखौ नोंनो हरदोंमोन नोंजों थैस' थांस' संसार जाहैथों आलो गोजोन मोनहैथों मिनि खुसि नोंजों थाथों होननानै फोथायनानै सानसे समाव डक्टरनि आखाइनिफ्राय सिख'नानै नोंनो हरदोंमोन ओइ पाप्पि दिनै नोङो आंनि फिसौखौ बिदिसो खालामदों आरो नों बुंफैदों इसाखौ जेबो बुङा जेबो राया दिनैसिम रायफेराखै बुंफेराखै होननानै थगायसुला साला गावनि खुगाजों नों दिनै सिमान लाजोबनांगौ ओइ लानजाय गैयै मोख्रा लानजाय गैयै सैमा लानजाय गैयै बान्दर साला लांसुनिया गन्थं गैयै लाजिनो रोङै नों मा एसे मोजां बुंफैदों आयु इसाखौ जेबो बुंफेरानो रायफेरानो एसे सानथामसो जाबायनो आं एसे बुंनायावनो दुखु मोननानै खारदों होननाया बेबायदिसो नोङो सैमा आंनि रागाखौ नों नुवाखै रोन आं बारा बेबायदि थारलाय बालायखौ मोजां मोना आरो आं दांलाय खुबाय थानो मोजां मोना आंना डाइरेक्ट दुब दाब सौनायखौल' मिन्थिखागौ बिनिखायनो नों मोजाङैनो मोजां दानो खोन्थानानै ला नों आइमोननि आरो नोंनि बिखुनजोनि सिगाङाव मा खोथा बुंनानै लादों आरो बिथिं इसाया मा बुंदों इसानि बुंनाया सैथो ना नों बेखौ बुंफैनाया सैथो मोजाङै मोजां बुंदो नङाब्ला हले आथिं आखाइ आंनि मावजोब्बायसो आरो बे बोरायालाय एकदम बिनि दारिखौहाय हमनानै बोफ्लावनोसैसो नामा आङो दारिया सैथो ना नंखायथाय हमनानै बोफ्लावसिगोनसो आङो नायनोनो हाथारला बे बोरायखौबो बै खनसेबो साला बियो इसाखौ बायदि बुंनानै न'निफ्राय होखारहरदोंमोन बुंनानै हो जल्दि नों इसाखौ बुदोंमोन ना बुवाखैमोन इसाया मानो बुंना लाया बिखायाव बुदों होननानै आरो नों बिथिं इसे हारसिं खारदों होननानै बुंफैदों खोन्था जल्दि अबे मोनसे सैथो नंनायालाय नंगौ आरो ना मा नंनायालाय नंगौ बिलाय मा थाबथा ओरैबालाय माथो नोङो थाबथाखौनो रायलाया मोजांसो रायलायो दालाय मा नंनायालाय नंगौमोन आरो ना मा बुंनाय जानो बिलाय गोदोनाफ्रावसो हागादै नांथारदों ना माथो थां हागादैखौ गारनानै मोजां खोन्थाफै बेयाव ओइ बोराय खोन्था नों जल्दि आं जेबो मिन्थिया आं मैया दाखालिसो फैदों बिसानाव बिनि सिगाङावबा मा जादों मा थादों आं मिन्थिया हाबाब आयं नोंलाय मानोथो एथ' मिसा खोथा बुंखो बोरैलाय नों जेबो मिन्थिया जाखो आबै नंनायालाय नंगौ आं इसाखौ बुदों आरो बुनायालाय बेबायदि अब्लाबो एथ'ग्राब गोसा बुवाखै आरो अन्नानैसो आङो लासै बुदों सैमा साला बा दासो सैथो ओंखारनायखायनो नों बुंबाय बिदिब्ला माखौथो गाबफैयामोन नोङो हो जोंनि सिगाङाव माखौथो एथ' दैबाना जाहां मोदै फसरलायनानै गाबामोन नोंलाय हो माखौथो गाबामोन गाव बुनानै नोङो जोंनि सिगाङावसो मोजां बुंफैबावदों आरो ना गाबथिलायनानै हो एमासे गोदै बुंफैयामोन नोङो आयु जेबोखौनो बुंफेरा रायफेरा एसे बोरैबा बुंफ्लांनायखौनो दुखु मोननानै खुगा बुथेब बुथर जालायनानै खारबाय ना माखौथो बुङामोन नोङो खोनासं रोन नों आंनि बियादैखौ लांनानै बेबायदि आलाय सिलाय खालामहैदोंना आंनि बियादैखौ आं नोंनो आरो माब्लाबाबो गथाय हरफिनला आंनि बियादैखौ आंनो फुसिगोन मा सानदों नोङो दससन फुसिनो हागोन आङो इसा बायदि बेबायदि हिम्मत दङ आंनियाव थेवब्लाबो नोंनो हरफिनला आं इसाखौ अन्नानै बिदि दा बुं हौवा हिन्जावनि गेजेरावलाय मालाबा एसे एनैया जाखायो थेवब्लाबो बेबायदि हरालासिनो थानाया एसे गोरोन्थि जागोन होदो आयै लामाया होदो आयै लामाया हगारनानै हो दिनै आं दानस'थारगोन बेखौ थुख्राथाम खालामगोन आं साला आंनि फिसाजोनि बिखायाव बुदोंब्ला बिखौबो होरो आंनि फिसाजोनि मोदोमाव जेसेबां सादों बिखौबो एसेबांनो साहोफिननि आङो होरो ओइ बिहामजो सिखा रुवाजों नङा बिहामजो बोख्लाय आं हगारायै आं दिनै बेखौ दानथारथारगोन नांगौब्ला बेखौ दानथारनानै जेलनि ओंखाम जाहैगोन आं साला बे फिसा हिन्जावखौ मोननो आं बेसेबां खस्थ' खालामदों साला बे लांबा लांनानै आंनि फिसाजोखौ बेबायदि खस्थ' हैदों आं सहायनानै थानो हाया माबा मोनसे आंनि फिसाजो आंनि माबा मोनसे जायोब्ला आं बेखौ सहायनो हाया आंनि फिसाजोआ माबा मोनसे जायोब्ला आंनि फिसाया माबा मोनसे जायोब्ला बिमानि गोरबोआ माबायदि जायो आयौ अन्नानै बासायदो अन्नानै बेखौ बुंना होलाय सिखाखौ गाहायाव खालामदों सिखा रुवाजों नङा दासो गिदों नोंसोरबो
साला मोननांगौ नोंसोरबो बारा बारा हमथायालासिनो दान होगोनसो आङो हगार आयै हगार नै गथ'